मिजोराम रायजोआव गावनि जायगायारि दोलो ZPM दोलोनि देरहासारनाय माहारियारि थाखोनि गुबुन गुबुन गोहोगोरा राजखान्थि दोलोफ्राबो एबा गोहोआव थानानै हादरखौ सालायनाय BJP दोलोआबो मिजोराम रायजोनि बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन। BJP दोलोनिफ्राय मिजोराम रायजोआव नांगौबादि मासि लाखिनो हायाखै। फारसेथिं कंग्रेस दोलोआबो बे खेबाव जायगा मोनाखै मिजोराम रायजोआव। मिजोराम रायजोआव मिजोरामनि जायगायारि दोलो ZPM दोलोआनो बांसिन मेजरिटि लानानै देरहादों। देरहासारनायखौ लानानै थागिबिफ्रा गोबां रंजाखांदों। नाथाय बर'फोरनि बड'लेण्ड हालामावबो बेबादि जागोन नामा? बे समाव मोनसे सोंथि। बुंनो थाङोब्ला मिजोराम रायजोआव थांनाय गोलाव समनिफ्रायनो मिजोरामनि जायगायारि दोलो मिज' नेशनेल फ्रन्ट दोलोआनो बांसिन गोहोआव थाबोना रायजोखौ सालायगासिनो। बेबादिनो नैबे खेबावबो मिजोराम रायजोआव जायगायारि दोलो थामहिनबा ZPM दोलोआबो मिजोराम रायजोखौ सालायनो गोहोआव फैबाय। बुंनो थाङोब्ला नैबे खेबाव मिजोराम रायजोआव थागिबिफ्रा जायगायारि दोलोखौनो सायख'दों। साननैसो सिगां हादरनि मोनब्रै रायजोनि बिधान सभा बिसायख'थिनि फिथायाव BJPआ मोनथाम रायजोआव आरो कंग्रेसआ मोनसे रायजोआव देरहासारनो हायो। नाथाय नैबे खेबाव मिजोराम रायजोआव माहारियारि थाखोनि राजखान्थि दोलोफ्रा जायगा लानो हायाखै। थामहिनबा हादरनि गुबुन गुबुन रायजोआव BJP आरो कंग्रेस दोलोनि देरहासारनायखौ नुनो मोनदोंब्लाबो मिजोराम रायजोनि जायगायारि सुबुंफ्रा जायगायारि दोलोखौनो अनसायनानै देरहासार खालामदों। मिजोरामनि बिसायख'थियाव BJP आरो कंग्रेस दोलोजों लोगोसेनो जायगायारि दोलो मिज' नेशनेल फ्रन्ट आरो जराम पिपुल्स मुभमेन्टआबो गाहायै बाहागो लायो। बेबादिनो मिजोराम रायजोनि गासै मोनब्रैजि बियाबफोरनि मादाव ZPM एबा जराम पिपुल्स मुभमेन्टआ 27 मासि, MNFआ 40, BJPआ 2 आरो कंग्रेस दोलोआ 1 मासिल' आवग्रिनो हायो। बबेखानि गोहोआव थानानै हादरखौ सामलायबाय थानाय BJP दोलोआ गासै 23 बियाबफ्राव बिजाथि फसंदोंब्लाबो गासै 2 बियाबावल' देरहासार जानो हायो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।